बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय खोनाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो हालांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै लोगोफोर दाउ खागासिनो आरो दा नै फार्स्टआव खाबाय नै लोगोफोर नै नोंथांमोनखौ अखा हानायनिफ्रायनो दिनैहाय ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो लोगोफोर अखानायखौ एसे दिन्थिबाय आं नोंथांमोननो गोदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय ना सनाफोर आंहा दाउ एवबाय नै दिनैहाय थारुनजों दाउ जानोसै नै आं दाउखौ फ्राय खालामग्रोनानै लाबाय लोगोफोर नै आंना थारुनाबो रुइबाय आङो थारुनखौ एसे थुग्लिनानै दाउखौ जब्ब' होनानै लानोसै आरो लोगोफोर थारुन ओंख्रियाव नै आङो दा थारुनखौ एसे थुग्लिस्र'बाय आरो नै आंना थारुन थुग्लिनाया जाबायानो नै लोगोफोर आङो दाउ बेदर एवनायखौ जब्ब' होलाबाय आरो थारुनजों दाउ सनाफोर दिनैनि ओंख्रि जोंना नै बरिया टेस्टि गोथाव संनोसै आरो थारुनजों दाउ सनाफोर सावन थारुन आरो लोगोफोर नै जि मोजां रुइदों थारुना नै दाउ बेदरखौ होसनबाय आं एबार थारुनजों दाउ जानोसै सनाफोर नै दसे खोबहाबनानै दोनसै लोगोफोर मोनबाय थाथोंसै नै सनाफोर मस्ला मस्लि होबाय आङो मोनबायानो आरो लोगोफोर थारुनजों दाउ ओंख्रिया नै जि बरिया नुखाथारबाय दसे खोबहाबनोसै मस्ला मस्लि होनानै नै दा नायनोसै आं लोगोफोर सनाफोर नै आं मस्ला मस्लि होखांनानै नायबाय नै मोनबाय सनाफोर आंना थारुनजों दाउ ओंख्रिया नै दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय जोंना लोगोफोर थारुनजों दाउ पटल फ्राय आलुजों दाउ फ्राय आरो नै बेहा मोनबाय आरो पटल फ्राय मोनथ'वाखै पटल फ्राया आलुजों दाउ पटल फ्राय थारुनजों दाउआ मोनबाय आलुजों दाउआ मोनथ'वाखै पटलाबो मोनथ'वाखै नै सनाफोर संगासिनो आंहा संनाय खावनाय सोलिगासिनो नै सनाफोर आलुजों दाउआबो मोनबाय नै मस्ला मस्लि हरबाय आङो नै लोगोफोर जोंहा माइ सौनोसै मिलाव मैया लामनायखौ नै बै मिलसिम बोना लांसिगोन आरो थेलाजों बस्थाथामल' जानो ने बस्था गोलाव गोलाव ना महनब्रै हानदोंमोन आरो राननायजों माजों नै बस्था गोलाव गोलाव बस्थाथाम जाबाय आरो माइ सौनोसै जोंहा लोगोफोर हाबो आदै थाम्फै अरबाय आंखौ अखा हानायखाय थाम्फै जादों दिनै अखा नागारबाय माइ सौनोसै एबार सिबखाबायखौ सुलायबावनोसैसो सुनोसै नोंनिया जोंहा दा सुग्रोनोसै आरो माइखौ बे बेसेबां जाखो बै बस्थासेया माने 40 जायासै 40 बासो महनसै दा 43 4 केजि नांबावगौ ना होमबाबो महननै जानाय ने सेरसेल' नांसै 3 हाबखाबाय नालाय माइ सौनोसै नै लोगोफोर दहाय जि अखा हादोंमोनहाय नै अखा नागारनानै दासो सौनो सोलाबसिगोन ओंखाम जाखांनानै दसे जि गोबाव थानांबाय आरो फुंनिफ्रायनो जि अखा हादों बियो महनब्रै हाननाय बायदि मोनदोंमोन ने जि हाखु दाखु हानलाबायबायना मैयाहाय गरम गरम अयथासार गरममोन बोथोराबो ओमफ्रायो महनब्रै बायदि मोनदोंमोन आरो ओमफ्रायो महनथाम जाबाय आरो सेरसे खम ना मा खम महनथाम जानो सेरसे खम जाबावबायसोनो जोंहा दा माइ सौनोसै लोगोफोर नै सौनोसै एबार लोगोफोर
Tadi belum ya. Usi begini ya. Ini mana ya dak ini. Udah dong dah. Nih, mai kung sila ko sa may natulog pa niya. May kulog na natin pero ching-ching. Turun sila dia. Nih, mai kung sila ko mai lục có cho làm mình rang rằng mà bác khăn nó sẽ Nè. ít khăn mình nó mang 나 괜히 혹시 왔었네. 뭐 트라니 딜나 바이 컨트리. 그 타이니 한 누나 생나. 요 비상하네 지나 르퍼 아니 가자고 아니 뭐 비상하 바이 타르너스 아니 아유 딥즈베 네 르퍼 फिथाइ थायनानै मान फुक्टादे दिमै खुनसि मोजां भाजा जानो हानांसिगोन मालाबा र' फुंगाखाबाय आरो इनो ओरैजाय गुमिया लखबगासिनो माय आंहा लुनानै दोनखाबाय आरो स्टार्ट होबाथाय सौनोसै ini deadline nya थायबाय नै मिथुआ लोगोफोर deadline nya थायखादों नै सौनोसै लोगोफोर लोगोफोर जोंहा गुमैजों जों माइखौ सौखांजोब्बाय आरो सनाफोर सौनानै दोननायखौ नै थिं थिं दोनजोबदों आरो डाबल सौदों गासिखौबो डाबल सौबा माइ गाबा गदसे थाया नालाय ओंखायनो नै डाबल सौवो जोंहा नै एसेबो बायखाया आरो माइरङाथ' सौखांबाय सनाफोर दे बस्थायाव सोनोसै ना फेन लानानै दोनगोन गुसु जानायनि नै लोगोफोर आङो माइ सौबाथाय केमेरा स्टेन्डखौ माखौ खालामो नै दंफां खुन्थियावसो दोनो आं लोगोफोर नैयावसो दोनो बे खनायावसो दोनो आङो माइ सौनाय भिडिअ खेबबाथाय बे खनायाव दोनबाय भिडिअ लाबाय आरो आरामनो रावबो हमग्रा गैयाबो नालाय माइ सौबाथाय बे खनायाव दोना ओरै दोनबाय आरामसे माइ लुबाय थाबाय आरो लोगोफोर बै दंफां खनायाव दोनबाय ओमफ्राय आराम भिडिअ लाबाय जि गुदुं जायनि दोनबाथाय माइरं सोखांना दा गुन्दैखौ सोथिंजाय लोगोफोर नै एबार गुन्दै सानसिगोन गुन्दै सानसै बस्थायाव माइरंखौ सोखांजोब्बाय आरो इनो गुन्दै सानसै नै लोगोफोर जोंहा सौखांजोब्बाय जोंनिखौ आरो ओमफ्राय नै
आफामोननिखौ सौसिगोन गुमैया एबार आफाया माइ लाबोदों बिहाव आरो गामिनि बाहागि आफामोननिखौ सुबाय एबार जोंनि न'नि सौखांनायजों इसिनि लाबोनायजों जाखो 112 आफामोना 112 जोंहा सौखांबाय जोंनिखौ लोगोफोर थांसै आंहा गरम दुगैहैनोसै दै नै गुमैया दै गांबायनो माइ सौनानै लोगोफोर सौखांबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन भिडिअ लानो बाबाय गरमखाय मेंबाय माइ सौनानै